बयखौबो स्कुलार टिउसन सेन्टारावहाय फरायग्रोनो लानाय जाबाय। दायो बे भिडिअआव सावरायगोन थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दो 8 नि सोंनाय बिधान 8.4 नि 5 नाम्बार सोंनायनि रमान्टिकनि सायाव सावरायगोन। जोंनिया बे 5 नाम्बाराव मा खालामनांगौ, जोंनियाहाय फोरमान खालामनांगौ। जोङो ना बेवहाय जोङो फोरमान खालामनांगौ। बेवहाय रमान्टिकआव दङ, जों बेवहाय मा फोरमान खालामनांगौ, जोंनियाहाय रमान्टिकआवहाय tan theta upon 1 minus cot theta plus cot theta upon 1 minus tan theta नि समान 1 plus sec theta into cosec theta जोङो बेखौहाय फोरमान खालामनांगौ। जोङो ना जे जोंना सिगाङावनो मोनसे इसारा होनाय दंखायोमोन, जे बे इसारायाव मा होनदोंमोन, जोंनिया फोरमायथियारिफोरखौ जों मा खालामनांगौमोन, कस आरो साइननि महराव लांनांगौ। जोङो ना होमबा जोङो बेवहाय जोंनिया नैबेसोरखौ ना जोङो आगसि फारसेनिफ्राय जोङो फोरमान खालामसै बेखौहाय। होमबा जोङो बेवहाय प्रुफ जे आगसि फारसे मा दं जोंनियाहाय लेफ्ट हेन्ड साइड आगसि फारसे जोंना दङ tan theta, बेनिफ्राय 1 माइनास cot theta प्लास cot theta 1 माइनास tan theta। जों बेखौ मा खालामनो हायो, जोङो जे बेखौ जोङो दायो साइन आरो कसनि महराव सोलायग्रोआमानो बेखौहाय उनावबो जोङो सोलायहैनो हायो। बेवहाय आङो बेयावनो सोलायखाना लानोसै। जोंनिया 10 खौ सोलायोब्ला मा मोनो, साइन आरो कसनि महराव सोलायोब्ला जोंनिया 10 आ जायो जोंनाहाय साइन थीटा अपन कस थीटा अपन दानिया मा दङ गाहायाव 1 माइनास कटखौ जों सोलायोबा जागोन जोंनियाहाय कस थीटा अपन साइन थीटा, दानिया प्लास कटखौ जोङो सोलायोब्ला मा जागोन जोंनियाहाय कस थीटा अपन साइन थीटा जागोन बेयो ना। दानिया जोङो 1 माइनास tan थीटाखौ जों सोलायबा मा मोनगोन, जोङो साइन थीटा अपन कस थीटा। दानिया जोङो गाहायनिखौ जोङो दुसासा लानो हायो। जोङो ना गाहायनिखौ जोङो दुसासा लानो नांगोन। जोङो जे बेवहाय बिनि गाहायाव मा थायो 1 बा 1 आरो नैबे साइन ना, बिसोर मोननैनि दुसासाया मा जागोन जोंनाहाय साइनानो जागोन बेयो ना। मा जागोन जोंनाहाय दुसासाया साइन थीटा। दानिया साइन थीटाजों 1 खौ जोङो सानजाबनांगोन जोंना, होमबा साइन थीटा माइनास कस थीटा जागोन बे, माने बेयावथ' साइना दंखायो नालाय ना। होमबा प्लास जोंनिया बेवहाय कस थीटा अपन साइन थीटा, बा बिनियाबो बेवहाय 1 थायोना, 1 आरो कस थीटानि दुसासाया कस थीटा। दाना 1 जों जोङो कस थीटा मोनोब्ला कस थीटा सानजाबनांगोन जोंना, होमबा कस थीटाजों 1 जों सानजाबबा जोंनिया कस थीटा, दानख' सिन दानख' कस थीटाजों जोङो 1 सानजाबबा मा मोनगोन, कस थीटा मोनगोन। होमबा 1 जों जोङो साइनखौ सानजाबबा साइन थीटा। दानिया जोङो मा खालामदो, बिसोरनि गेजेराव नैबेयावहाय ना नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाब खालामगोन। होमबा जोंना नैबे गोजौनि गोजौनिया बेबायदिनो थागोन साइन थीटा अपन कस थीटा। दाना नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाब खालामगोन। जोङो सानजाब खालामनाय लोगो लोगो जोंनिया बेयाव मा जागोन, गाहायनि जिनाखि गाहायनि ना, बेयो मा जायो, गाहायनियावहाय नैबे रानग्राया मा जागोन, रानजाग्रा जासिगोन, रानजाग्राया रानग्रा जासिगोन माइनास कस थीटा। दाना दाजाबसिन दं नालाय दाजाब, बेखौबो बेबायदिनो जोङो खालामदो जोङो ना। होमबा साइन थीटा, नैबे गोजौनि खिनिया बे एखेयानो थागोन। दाना नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाब खालामब्ला मा जागोन, नैबे रानग्राया रानजाग्रा, ओमफ्राय रानजाग्राया रानग्रा जाहैसिगोन बियो। दानिया बेवहाय दानिया ना गाहायनि गोजौनि सानजाबा मा मोनो जोङो, साइन थीटाजों साइन थीटा सानजाबा साइन स्कुवेर थीटा जागोन बेना। बेनिफ्राय कस थीटाजों जोङो साइन थीटा माइनास कस थीटाखौ सानजाबाय जोङो ना, दाजाब कसजों कस सानजाबा जोंना मा जायो, कस स्कुवेर थीटा। बेनिफ्राय साइन थीटा कस थीटा माइनास साइन थीटा। जोंहा दानिया दङ गाहायावहाय दुसासा लानोसै जोङो। जे दुसासा लानायनि सिगां जों बेवहाय नायग्रो नैबेखौहाय, नैबे जोंनिया ब्रेकेटनि सिङाव जोंना दङ साइन थीटा माइनास कस थीटा। बेवहाय कस थीटा माइनास साइन थीटा, बेवहाय साइना प्लास, बेवहाय माइनास, बेवहाय कसआ माइनास, बेवहाय प्लास। होमबा जोङो बेखौ सिनखौ एखे खालामनोब्ला ना, होमबा जोङो नैबेजों एखे खालामब्ला जों बिनिफ्राय मा खालामनांगोन, जोङो माइनास बायजोआव मा होनो माइनास कमन लानांगोन। माइनास कमन लायोब्ला मा जागोन बेयो, माइनासा प्लास जागोन, प्लासाहाय माइनास जागोन। होमबा जों नैबेखौ लिरना लाग्रोबाय जोङो बेबायदिनो साइन स्कुवेर थीटा कस थीटा
होमबा साइन थिटा माइनास कस थिटा। दानिया जोंना बेवहाय मा जागोन जे जोङो जेब्ला नैबेनिफ्राय ना बिनिफ्राय जों दानख'आव जोङो जेब्ला कमन लागोन अब्ला दानख'जों दाजाबजों मा जागोन बियो सानजाबोब्ला दानख' जागोन बियो। बेनिफ्राय कस स्कुवेर थिटा बेयाव दङ साइन थिटा। दाना मा जागोन जे बिनिफ्राय जोङो माइनास कमन लायोब्ला प्लासआ मा जागोन सरि माइनासआ मा जागोन प्लास बा प्लास जागोन आरो प्लासआहाय माइनास होमबा जोङो प्लासखौ आगोल लिरग्रोसैना दाजाबखौ आगोल लिरग्रोबाय जोङो साइन थिटा माने बियो कमन लानाय लोगो लोगो माइनासखौ कमन लानाय लोगो लोगो बायजोआव बहननाय लोगो लोगो ना ओमफ्राय प्लास जागोन प्लासआहाय माइनास जागोन बा माइनास कस थिटा। दानिया बेवहाय एखे जाबाय बेना साइन थिटा बिसोर प्लास कस थिटा माइनास ना एखे जाबाय होमबा बेवहाय नैबेसोर मोननैया मा जाबाय एखे जाबाय ओमफ्राय नैबेसोर मोननैया गुबुन गुबुन ना होमबा जोंना दुसासेया मा जायोमोनलाय जोङो मोननैजों मोनसे लानांगौ ना बिनिफ्राय गोरोबनायखौ जोङो मोनसे लानांगौ मोननैजों बिनिफ्राय गोरोबै माखाखौबो जोङो सानजाबजोबनांगौ जोंना दुसासेयावहाय होमबा मा जागोन बेयावहाय बिसोर मोननैयाथ' एखेखा होमबा मोननैजों मोनसे लानांगोन जोंना होमबा कस थिटाजों साइन थिटा सानजाबदो जोङो होमबा कस थिटा साइन थिटा बेनिफ्राय जोंहा दङ साइन थिटा माइनास कस थिटा। दाना नै बेवहाय बेवहाय दङ जोंना दुसासेया कस थिटा साइन थिटा इन्टु साइन थिटा माइनास कस थिटा। बेवहाय मा दङ कस थिटाया दंखायो ओमफ्राय नैबेबो दंखायोना साइन थिटा माइनास कस थिटा माया गैया साइन थिटाया गैया होमब्ला बेजोंहाय नैबेखौ मोनोब्ला साइन थिटा सानजाबनांगोन होमबा नैबे साइन थिटाजों जोङो गोजौनि साइन थिटा साइन स्कुवेर थिटाजों सानजाबदों जोङो साइन स्कुवेर थिटाजों साइन सानजाबा मा जागोन जोंनाहाय साइन किउब थिटा जेरै एक्स स्कुवेरजों एक्स सानजाबा एक्स किउब जायो बिदिना दानख' सिन नालाय दानख' दाना बेवहाय साइना दंखायो नैबे साइन थिटा माइनास कस थिटायाबो दं माया गैया कस थिटाया गैया होमबा कस थिटाजों कस स्कुवेर थिटाखौ जों सानजाबदों ना होमबा कस किउब थिटा जाबाय बियो। दानिया नैबे मानि महराव दं जोंनाहाय बियो जोंना दङ एक्स माइनास वाइ हल किउब महराव दं जोंनियाहाय होमबा बिनि फर्मुलाया मा जायो जोंना एक्स माइनास वाइ जायो एक्स माइनास वाइ बिनिफ्राय एक्स स्कुवेर माइनास एक्स वाइ प्लास वाइ स्कुवेर बेबायदि जायो जोंनियाहाय बेयो माने एक्स किउब माइनास वाइ किउबनि फर्मुलाया मा जागोन एक्स माइनास वाइ एक्स स्कुवेर माइनास एक्स वाइ प्लास वाइ स्कुवेर सरि नै बियो माइनास नङा दे बियो प्लास बियो प्लास जाजोबगोन माने एक्स किउब माइनास वाइ किउबा मा जागोन जोंना एक्स माइनास वाइ इन्टु एक्स स्कुवेर प्लास एक्स वाइ प्लास वाइ स्कुवेर होमबाबो जोंना बेवहाय एक्सआ नै बियो वाइ ना होमबा एक्स माइनास वाइ जागोन होमबा साइन थिटा माइनास कस थिटा जाबाय बेना बेनिफ्राय एक्सआ नैबे साइन थिटा होमबा एक्सखौ जों स्कुवेर खालामदों ना एक्स स्कुवेर मानि साइन स्कुवेर थिटा प्लास एक्स वाइ मानि साइन थिटा इन्टु कस थिटा साइन थिटा इन्टु कस थिटा बेनिफ्राय प्लास मा दं बेवहाय वाइ स्कुवेर वाइ मानि नैबे कस थिटाया ना होमबा कस स्कुवेर थिटा बे जाबाय कस स्कुवेर थिटा जाबाय जोंनिया बियो ना होमबा बेवहाय मा जागोन जोंनियाहाय बेयाव दङ कस थिटा साइन थिटा बेनिफ्राय दङ साइन थिटा माइनास कस थिटा। दानिया बे साइन थिटा माइनास कस थिटा बेबो साइन थिटा माइनास कस थिटा ना बियो बिनि गोजौनि सानजामा दं बेबो गाहायनिया बिसोर सानजामा दंना होमबा बेजों बिदि जोङो केन्सेल खालामनो हायो जोङो ना होमबा दानिया जोङो मोनगोन बेवहाय साइन स्कुवेर थिटा आरो कस स्कुवेर थिटा जों मा मोनो कस स्कुवेर थिटा प्लास साइन स्कुवेर थिटानि समान मा मोनो जोङो 1 मोनो जोङो ना होमबा कस थिटा आरो साइन स्कुवेर थिटा बिसोरनो कस स्कुवेर थिटाजों साइन स्कुवेर थिटाजों दाजाबना मोननायनि माना मा जागोन 1 माने बिसोर मोननै दाजाब गासैया मा जायो जोंनियाहाय 1 जागोन जोंनिया ना होमबा बेखौ जों लिरबाय साइन थिटा कस थिटा प्लास बिसोर मोननैनि दाजाब गासैया मा जायो 1 होमबा गाहायाव मा थाबाय जोंनाहाय साइन थिटा सरि कस थिटा साइन थिटा साइन थिटा थाबाय जोंना ना होमबा दानिया जोङो कस थिटा साइन थिटा कस थिटाखौबो रानगोन आरो 1 खौबो रानगोन बेवहाय मा जागोन साइन थिटा कस थिटा बेनिफ्राय कस थिटा साइन थिटा प्लास 1 अपन कस थिटा साइन थिटा। दानिया मा जागोन जोंना बेवहाय नाय बिबो कस ना होमबा कसनि सानजाबगासै आरो साइनजों कसजों सानजाबगासै आरो कसजों साइनजों सानजाबगासै एखे जायो बेना बिसोर मोननै सानजाबगासैया मा जागोन समान जागोन होमबा बिसोरखौ जोङो केन्सेल खालामबा मा मोनगोन जोङो 1 एबा जों नै ओरै कसजों कस दानजागोन बे साइनजों साइन दानजाखागोन बेना होमबा 1 प्लास मा जागोन बेवहाय 1 बाय कस थिटा इन्टु बेखौ आं खनसे लिरबावथारबाय 1 अपन साइन थिटा जे बेयावनो जोङो
मा लिरनो हाखायोमोन जोङो 1/cos थीटा माने जोंनि आखाइ जायो sec थीटा आरो 1/sin थीटा माने जोंना आखाइ जायो cosec थीटा। मा जागोन 1 + sec थीटा इनटु मा जागोन बेवहाय cosec थीटा जाबायना 1 + sec थीटा नैबे माने sec थीटा जोंनिया आरो नैबे जाहैबाय cosec थीटा। होमबा आगदानिजों मिलायबाय बिना होमबा राइट हेन्ड साइड माने जोंना मा खालामनांगौमोन 1 + sec थीटा इनटु cosec थीटा। होमबा जोंनिया आगदा फारसे मा दंमोन बेवहाय 1 + sec थीटा इनटु cosec थीटा ना नायफिनबानो जाबाय फार्स्टनिफ्राय ना बानायनायखौ बेबायदि नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम आरो बेजों लोगोसेनो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनै भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों।